अमृतपुर CNI गिर्जानि सुबुंफ्रा दिनै 2024 मायथाइनि गोदान बोसोरखौ गाजा गोमजायै बरायदों। दिनै गोदान बोसोर अदेबानि इंराजि 2024 मायथाइनि 1 जानुवारि गोदान सान। मख'जाथावदि बे गोदान बोसोर मोननायजों लोगोसे बुहुमनि दाब दाब जायगाफ्राव फालिनाय बायदि अमृतपुर मण्डलीय हाबग्रा सरासनस्रा सुबुंफ्राबो रंजानायजों गोदान बोसोरखौ गाजा गोमजायै बरायदों। लोगोसे गारबोनाय गोजाम बोसोरनि मावबोनाय एना एनि गोरोन्थि गासैखौबो ज्राब गारनानै गोदान बोसोराव मोजां लामा मोजां खामानि मोजां गोसो लानानै गाव गावनि नखराव गामियाव समाजाव हारियाव हादराव सुखु गोजोन मोनबाय थागोनखौ मिजिं खालामनानै बे गोदान बोसोराव गोजोन रंजानाय फैथों होननानै प्रेयारजों आफा इसोरनिसिम आरज खालामदों। बे हाबाफारियाव रेभारेन्ड गस्पेल नार्जारिया बाहागो लानानै जोङो गासैबो मोजां थानांगोन, गाज्रि निसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन, अब्लासो इयुन जोलैया मोजां जागोन होननानै बुङो। जेसेबांनाखि रादाब बुथुमगिरि बिथांमोन नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो साबायखर बावदों जायहा जोंखौ सोरजिदों बोलोग्रासिन गोथार इसोर बिथांखौ बेखौ आङो हाजासे हामबाय आरो हामबाय होनो आरो बेजों लोगोसे बे अमृतपुर मण्डलीनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर साफ्रोमखौ आङो जिउनि बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै हाजासे हामबाय होनदों आरो बयजोंबो गोदान बोसोरनि खुलुमनायखौ बयनोबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै बे गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे जोङो बेबादि गिदिर रंजानायखौ जोङो मोनदों जायखौ दिनै गोबां सुबुङा मोननो हायाखै। संसाराव दिनै गोबां सुबुङा मिजिं थिदोंमोन बे 2000 बोसोरनि समाव 2024 बोसोरखौ मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन, बिथांमोना मोननो हायाखै। नाथाय जों साफ्रोमबो ख्रीष्टनि गेदेर हेफाजाबजों जोङो बे बोसोरखौ जोङो मोननायखाय जोङो फोरबोखौ जोङो बेयाव जोङो खौसेयै गाजा गोमजा जोङो खुलुमनो मोनबाय आरो बेयावनो जोंहा इनायनो गोजोननायबो दङ। साफ्रोमबो मानसिनि थाखाय गोदान बोसोरा बियो जोंनि थाखाय इनायनो गोनांथि। मानोना जों साफ्रोमबो मानसिया गोदान बोसोरखौ जोङो नेबाय थानानै जों साफ्रोमबो मोननो हाया। गोदान बोसोर हाबनायजों लोगोसे जों मानसि माहारिया इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे जोङो गावनि आखल आखुजों नखर दानाय, जिबन खांनाय, समाजखौ फोसाबनाय, हारिखौ दालांनाया जों साफ्रोमनि थाखाय गोनांथि आरो बे गोदाना जोंनि जिबनाव अरायबो गोदानै बे थाबाय थानांगोन। लाइमोनफोरनि थाखाय आङो बेखौनो मोनसे गुसुं सुंद' मेसेजखौ लाबोनो सानो जे जेसेबांनाखि दानि गोदान यां जेनेरेसनफोर दङ, जोहोलाव सिख्लाफोर, जों बयबो फोथायनायजों समाजखौ दानायजों आरो इसोरनि सिगाङाव जोङो गावखौ नम्रता खालामनायजों जोङो खौसे जोङो जानो गोनां जागोन। फरायनायाव जोङो जौगालांनांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि गासै गाज्रि बेड हेबिट जोङो निसाफोरनिफ्राय जोङो गोजान थानांगोन, अब्लासो जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ जोङो दाफुंनो हागोन। जोङो बे गोदान बोसोरनि दिनावहाय गावनि हारिनि थाखाय, गावनि नखरनि थाखाय, गावनि मण्डलीनि थाखाय जोङो कमप्लिटलि जोङो फोरबोनायाव जोङो भरसा खालामनानै जोङो डिफेन्स खालामदों। बे फोरबोआनो जोंखौ फैगोन समसिम दैदेनगोन आरो जोंनो नांगौ बादि बोलोखौ गियानखौ बेनो होगोन होननानै। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।